दे आबा मोजाङै मोजां थांना फैदो सानैबो। आयै नोंबो ओंखारदोना ज' थांदिनि। नांथ'ला दे नोंसोर थांना फैदो। नानिखौबो दालांफासै। ओरैनो माथो खालामहैनो बेलाय। नोंबो थांफाबा मोजां जागौमोन ना आयै। दे नांथ'ला आबा। आरो आफागुरिनिफ्राय नोंसोर सानैनोबो थाबिस मोनसे लाबोदां। फैफिनबा गानदो। रावनिबो नोजोर नाङिनि। ओरैनोबा हाबायानो जिबायदि खुनुरुखुमसो जादों गिफ्रांलायलाङो। दे ओंखारखाबायबा ओंखारलांदो दे। दा गोबाव जागोन ना नङाबा। दे आयै। थाथ'। हे मोजां नुदों। नंगौ नामा? आंलाय मानो नंखाय बुंनो। आब'आ मैयानो फैना दंफैनो। सोमखोरालाय? हारसिंसो। आयै मा जाखो? जावैसो गेदेरालाय माथो दासिमबो फैदिया होमबा? दा फैगोन खोमा। आं फन हरनि र'। देनाय जावैसो फिसा हरनाय। हरनि र'। आयै दा फैगोन बियो गुमैया सिन्था दाजा। आं नोंखौ लांनो फैदों। लांनो? अबेयाव? न'आव। न'आव? आंलाय माथो न'आवनो दंखायो। आं बुंबायना आं नोंखौ लांनो फैदों। मानो लांनो फैदों नों? आरो आंलाय मानो थांनो नोंजोंलाय? जुरि माखौ एसेबां रागा जोंदों? रागा जोंनो? मिथिनो लुगैदों होमबा? जोंनि गेजेरनि गान्दुखौ मानो बोखारनाय? गुन्दा। जुरि गुन्दा नङाबा मानोथो बोखारनाय नोंलाय? नों आंखौ गुन्दा बुंबाय। आंखौ नों गोरोन्थि बुजिदों। गोरोन्थि? नंखाय खोथा आंनि सिगाङाव दाबुं। हेलौ बेबी। बा एखनबा हाबा एखनबा आथिमंगल। बिराद मोजां खुसि जानो नंदोंमोन नङासै? आंखौ सानदोंना आं बेयाव माबोरै? आं बेयाव नोंनि खुसि आथिमंगलाव अर लागायनो फैदों। सुजु एबार नेक्स्टआवलाय मा फिसाजो फिसालानि बार्थडे खुंसै नामा? सुजु बहाथो नोंनि वाइफआलाय? नोंलाय मा सानदोंमोन? खुसि गोजोन संसार मोनजागोन सानदों नामा? आं नोंखौ खुसि थाहोआ। थगायसुला आरो नोंनि मोजां मोननाय अन्थाइ बिखा। नोंनि गासिबो खुसिखौनो मोनफा सिजोबगोन आं। आंनिफ्राय नोंनि हाबानि गिफ्ट। फैसाया खननानै लादो। आरो मोनसे गिफ्ट लाबाव। एबार आं नोंखौल' नङा नोंनि बै आंगो गासिबो मानसिखौनो दुखु होगोन आं। आरो नोंनि एसेबां हिम्मत नोंहालाय मा नांजालायखो? आं नोंजों नांलायनो गोसो गैया। आंनि रायजोआव वेलकाम सुजु। ओइ फाग्लि गोनां
जालाबायखो मा जाखो दाना मा जाबावनांगौ दे र' सिरि थाथ' नों बेजों हानाय नङा सुजु नोंनि एसेबां हिम्मत नोंहालाय मा नांजाखो आंहा मा नांजानो आंनि न'आवनो फैनानै आंनि न'आवनो गसंनानै आंखौसो सोंदों नों आंहा मा नांजादों नोंनि न' आरो आंनिनो न'आव फैनानै नों आंनि फिसायखौ बखिदों नोंनि फिसाय बिदिबा मा सोमखोरा नोंनि फिसाय औ आंनि फिसाय एसेबां फैसानि दं सोरखौ देखायदों नोंलाय आरो आं नायगोन आं थानायावनो माबोरै बरबाद खालामो जुरिसो आं आरो फैबाय जेला नोंनो रिटार्न गिफ्टखौ आं हरफिनगोन वेट थाथ' आंनि हौवानाव फैसा गारदोंमोन ना नों नोंनिफ्राय बांसिन दं बेयाव सानना ला सुजु नोंखौथ' आं बेबायदि होननानै सानाखैमोन आं नोंखौ दहायनो सिनायखादों मेडाम नागिरफिननाया मोनबाय आं फट' सेन्ड खालामगासिनो आरो एड्रेसबो गोख्रै हर नायदोल' मेम नोंनि फैसाया नोंनि एकाउन्टावल' नायदो थेंक इउ मेम सुजु नोंसो सुजु आंनि दुश्मन नेक्स्ट टाइम आंजों बी केयरफुल नाउ गेट लस्ट नायगोन आं नोंसोरखौ आरो नोंबो गवा मा खालाम गुन्दा थगायसुला आरो नोंनि मोजां मोननाय आंखौ दिनै जुरिया गुन्दा बुंबाय मा जायामोन नै जावैसो फिसा बेवहायनो थाथ'दो र' जुरियाय बिहालाय मा जालायखो नै आइ जावैसोआ एसे लोंनानै बारा जाबाय नै मा होनखो लोंनानै बारा जाबाय ओमफ्राय आयै बेखौलाय बेयाव मानो लाबोदों जाम्बि बायदि बुंनाङा नोङो बेवहाय फैयाबालाय हाव बायदि थांनांगौ बेलाय हे आयै बेखौ दानो बेलेग रुमाव दोनै मा होनखो आं बे जौ फाग्लाजों बेयाव थानो हाया ओइ फाग्लि गथ' गावनि फिसायखौनो बेबायदि बुंबाय नों हा गोख्रै बिसनायाव फुथुनानै दोन मानसिया ओरै हमफै मामबेर हमफै जुरि आं गुन्दा नङा